गुबुन गुबुन हान्जानिफ्राय साब्रै जिनिबो बांसिन सुबुङा BPF हान्जायाव जयनिं जादों। उदालगुरि भैरबखुन्द ब्लक इयुथ सेलनि बानजायनायाव दिनै सानसेनि हाबाफारिजों जयनिं हाबाफारि खुंदों। हाबाफारियाव बाहागो लायो उदालगुरि जिल्ला भैरबखुन्द समस्तिनि आफादगिरि खनेश वारि, इयुथ प्रेसिडेन्ट प्रनित दैमारि आरो माखासे दैदेनगिरि बिथांमोना। बे समाव आफादगिरि खनेश वारिया खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो फै जों नायनि। जोंहा दिनै नैबे सपनगाव प्राइमारि जोंहा इयुथ BPFनि बानजायनायाव दिनै जोंहा बेयाव जयनिं हाबाफारि लानाय जादों। जोंहा 40निबो बारा दिनै गुबुन गुबुन दोलोनिफ्राय दिनै जोंनि BPF राजखान्थि हान्जानि प्रिन्सिपाल आइडिय'लजिखौ मोजां मोननानै दिनै जयनिं जाफैदों। जों दिनै बिथांमोनखौ बरायदों। दा थांनाय नैबे 3 बोसोराव प्रमद बर' दैदेननाय UPPL, BJP आरो GSPनि जि सरकार दिनै 3 बोसोराव बिथांमोना जिखिनि मावबोदों बे मावनायाव दिनै रायजो राजाफोरा सन्तुष्ट गैया आरो बिथांमोना बिसायख'थिनि सिगां जायफोर बाथ्राखौ खोथा होबोदोंमोन रायजो राजानो दिनै रायजो राजाफोरा 3 बोसोरखौ नेबाय आरो फैबाय थानाय 2 बोसोरावदि बिथांमोना माबा मोनसे रायजो राजानि जौगाथायनि बा बिथांमोना जिखिनि बिसायख'थिनि सिगां जिखिनि प्रतिश्रुति होदोंमोन दा बेखौ रायजो राजाया 2 बोसोराव मावबावनोदि हागोन बेखौ दिनै रायजो राजाफ्रा खुद्रिदों आरो बिथांमोननि सायाव फोथायनाय गैया जानानै दिनै बिथांमोना रायजो राजाया जोंनि BPF राजखान्थि हान्जायानो मोजांमोन आरो फैबाय थानाय समाव जों BPF राजखान्थि हान्जाखौनो जोङो समर्थन होनानै जोंनि जि समस्या बै समस्याफोरखौ जोङो समाधान निस्सय खालामनो हागोन होननानै बिथांमोना दिनै BPF राजखान्थिनि हान्जाखौ दिनै फोथायनानै दिनै जोंनि BPF राजखान्थि हान्जायाव गोबां बिदिनो रायजो राजाफ्रा दिनै जगदान जाबोगासिनो दङ आरो जों दिनै बिथांमोनखौ प्राइमारि लेभेलाव जोङो बिथांमोनखौ वेलकाम खालामग्रोदों आरो जों फैगौ दुर्गा फुजानि उनाव जोङो भैरबकुन्द ब्लक हिसाबै जोङो जोंनि हान्जानि जोंहा आफादगिरि हाग्रामा महिलारि सारनि जोङो नुजाथिनायाव जोङो जयनिं हाबाफारि जों लागोन। दा बिनि थाखायनो जोङो प्राइमारि बे जयनिं हाबाफारिखौ लाग्रोनाय जादों। दा जोंहाथ' नैबे गहपुर आरो ख्रिस्टान सारियालिया BTR सुक्तिनि गेजेरजों जे हाबनांगौ जोंबो BPF राजखान्थि हान्जायै जोङो बेखौ वेलकाम खालामदों। खिन्थु जोंहा मोनसेल' जोंहा दिनै BTCआव 2 जिल्ला जाबाय BTC सुक्तिनि गेजेरजों। दा BTR सुक्तिनि गेजेरजों जिथु गहपुर आरो बिश्वनाथ जिल्लासिम जिथु जोंहा बाउन्डारि बारायनाय बियो कन्टिगुवास जानांगौमोन। दिनै कन्टिगुवास जायालासेनो सेटेलाइट बादि बेखौ खालामदों आरो दिनै जोंहा अरुणाचल हाजोनि खाथिनि जि फरेस्ट एरियायाव दङ बिथांमोननि एरियाया हाबिखाय रायजो राजाफ्रा खुद्रि साननायखौ जों नुदों। नाथाय बेयाव किसुमान आयेननि एसे बादा थागोन। जिहेतु जोंहा फरेस्ट एरियाया बे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि आन्दाराव बेयो उननि समाव हयथ' जाहैनोबो हागौ। खिन्थु जानायखौ जोंबो डिमान्ड खालामो। जिहेतु इलेक्सननि मोनसे धामाका जोंथ' नैबेखौसो खावलायगोन जिहेतु BTR सुक्तिनि गेजेरजों जोंहा गोबां अनुस्थान प्रतिष्ठान बेयाव मोनसे एग्रिमेन्ट जादोंमोन। दिनै बे एग्रिमेन्ट जानायनि अनुस्थान प्रतिष्ठान दिनै फाउन्डेसन होआखै आरो दिनै जोंहा 1500 कोटिनि जि पेकेज दिनै इयारलि 500 कोटि फैनांगौमोन सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय दिनै BTR गभर्नमेन्टआ बेखौ लाबोनो हायाखै। दा बेफोरसो दुखुनांथाव। दिनै सोरबा स्टेटनि जिथु CM दिनै बिथाङा 500 कोटि होगोन होनना बुंदों। थांनाय बारावबोथ' बिथाङा 500 कोटि डिक्लार होदोंमोन। खिन्थु दिनै जोङो बेफोरखौ इमप्लिमेन्टेसन जानायखौ जों नुवाखै। दा दिनै 2022 मायथाइयाव जिथु MP इलेक्सन फैगासिनो दङ बे इलेक्सननि सिगां बिथाङा हयथ' निर्बाचननि प्रतिश्रुतिबो बे जानो हागौ आरो। खिन्थु जोंहा डिमान्डआ बेनो जोंनि BTR सुक्तिनि गेजेरजों जायफोर अनुस्थान प्रतिष्ठान बेयाव फाउन्डेसन जानांगौमोन बे जायाखै जानांगौ आरो जिखिनि जोंहा 1500 कोटि बे इमप्लिमेन्टेसन जायाखै बे जानांगौ। प्रमद बर'आ गाहायै गोबां बिदिनो माने नन स्टप खामानि मोजां मावबाय थादों होनना बुङो। दा बेनि बेलायावहाय रायजोफ्रा सोरबा मोजां बुङो सोरबा दाथ' जिखिनि प्रमद बर'आ जिखिनि बाथ्रा बुंदों जोंथ' प्रेक्टिकेल फिल्डआव नुवाखै। दिनै थांनाय बे 3 बोसोराव जिखिनि बिथाङा जौगाथायनि खामानि मावनांगौमोन जों मावनायखौ नुवाखै आरो जोंनि BTR सुक्तिनि दफायाव जिफोर दङ बे दफाफोरखौ जोङो मावफुंनायखौ जों नुवाखै
रन्जन दैमारिखौ दा रन्जन दैमारिया जिथु कनभिक्टेड केस बेयाव गोग्लैनानै दङ आरो दिनै बिथाङानि नैबे बिसायख'थिनि सिगांदि रिलिज जागोन जों बेखौ नुहुराखै मानो होनब्ला बिथांनि केसा सुप्रिम कर्टआव थांबाय दिनै सुप्रिम कर्टआव हियारिं जागोन आरो बे हियारिंआ खेबसे खेबनैयावनो जोबनाय नङा दा बेनिखायनो बिसायख'थिनि सिगांदि रन्जन दैमारि बिथाङा गना फैगोन जोंहा बेयाव फोथायनाय गैया आरो जाय बिथांनि जिथु जोबथेसालियाव जोबनाय बेखौ जोङो बिटिआर सुक्तिनि गेजेरजोंनो बिथांमोनखौ जोङो जेनेरेल एमनेस्टि होनो हायोमोन आरो जोंहाथ' बिपिएफ राजखान्थि हान्जा हिसाबै जोङो सिडब्लिउसिआव मोनसे सिद्धान्त लाखाबाय जे फैबाय थानाय 2022 मायथाइनि जि एमपि इलेक्सन जोङो खुनु मोनसे नेसनेल पार्टियानो होन रिजनेल पार्टियानो होन जों रावबो राजखान्थि हान्जाजों एलायन्स जाया जोङो बिपिएफ राजखान्थि हान्जाया गावनो जोङो क'क्राझार आरो नैबे दरं उदालगुरियाव जों केन्डिडेट होगोन आरो दिनै रायजो राजाया जोंनि जि डिसिसन बे डिसिसनखौ रायजो राजाया दिनै वेलकाम खालामदों आरो हाजार हाजार दिनै बेखौ मोजां मोननानै जोंनि बिपिएफ राजखान्थि हान्जायाव जयनिं जागासिनो दं